बे समाव नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नंगौ, बिटिआर गोजोन गोरोबथा, बे गोजोन गोरोबथाया 3 बोसोर आबुं जासिगोन। थामहिनबा 27 जानुवारि 2023 मायथाइयाव नैबे बिटिआर गोजोन गोरोबथा, बे गोजोन गोरोबथाया 3 बोसोर आबुं जासिगोन। आरो 3 बोसोर आबुं जानाय लोगो लोगोनो माबे दफाया दासिम मावफुंजाखो आरो माबे दफाया मावफुंजानायनि लामायाव दङ, बेखौ लानानैनो गाबोनो नर्थ ब्लक मिनिस्टार अफ होम एफेयार्स थामहिनबा गोदान दिल्लीयाव बे सावरायनाय हाबाफारिया गाबोन जागोन। आरो बे सावरायनायनि गेजेरजों नैबे बिटिआर गोजोन गोरोबथा, बे गोजोन गोरोबथा माबे दफाखौ मावफुंनो थाखाय बा मावफुंनाय जागोन आरो माबे दफाया मावफुंनायनि लामायाव दं, बेखौ लानानै आरो माबे दफाखौ फैबाय थानाय समाव मावफुंगोन, बेसेबां मावफुंजाखो, बेखौ लानानैनो गाबोन गोदान दिल्लीयाव नर्थ ब्लक मिनिस्टार अफ होम एफेयार्सनि मावखुलियाव मोनसे सावरायनाय जागोन 11 रिंगायाव। बे 11 रिंगायाव सावरायनाय हाबाफारियाव सोर दैदेनगिरिफोरा बाहागो लागोन, बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायगोन। आरो बे सावरायनाय हाबाफारिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव बिटिआर गोजोन गोरोबथा, बे गोजोन गोरोबथाया माबे दफाखौ मावफुंनो थांगोन, थामहिनबा माबे दफायाव मावफुंनायनि लामायाव आरो माबे दफाया मावफुंनो थाखाय सरकारखौ बा सरकारजों सावरायलायनानै बबेखौ मावफुंनाय जागोन, बेखौ लानानै गाबोन मोनसे सावरायलायनाय जागोन। आरो बे सावरायलायनाय हाबाफारियाव सोर दैदेनगिरिफोरा बाहागो लागोन, बेखौ नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायगोन। थारैनो नोंथांमोननो नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों सोरखारनिफ्राय बेसेबां बाहागो लागोन, एनडिबिनिफ्राय बेसेबां दैदेनगिरिफोरा बाहागो लागोन, एबसुनिफ्राय सोर दैदेनगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लागोन, बिकेडब्लिउएससिनिफ्राय सोर दैदेनगिरिया बाहागो लागोन, इउबिपिअनिफ्राय सोर दैदेनगिरिफोरा बाहागो लागोन, नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव फोरमायगोन। नंगौ, गाबोनो गोदान दिल्लीयाव नर्थ ब्लक मिनिस्टार अफ होम एफेयार्सनि जे मावखुलियाव 11 रिंगायाव अजय कुमार भल्ला, होम सेक्रेटारि, भारत सरकारनि बिथांनि दैदेननायाव, आफाद दैदेननायाव 11 रिंगायाव रुम नाम्बार 119 नर्थ ब्लक मिनिस्टार अफ होम एफेयार्सनि जे मावख', बे मावखुलियाव 11 रिंगायाव सावरायनाय जागोन। आरो बे सावरायनाय हाबाफारियाव अजय कुमार भल्ला, होम सेक्रेटारि, भारत सरकारनि बिथांनि आफाद दैदेननायाव, मासि दैदेननायाव चिफ सेक्रेटारि अफ आसाम, बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। लोगोसेनो नैबे प्रमद बर'नि दैदेननायाव गासै 18 जन बे मावथिफारिफोर, थामहिनबा दैदेनगिरिफोरा बे सावरायनाय हाबाफारियाव, गाबोननि जानो गोनां सावरायनाय हाबाफारियाव बिथांमोना बाहागो लागोन। सोरखारनि जानानै गासै 5 दैदेनगिरिफोरा बाहागो लागोन, एनडिबिनिफ्राय 6 दैदेनगिरिफोरा बाहागो लागोन, एबसुनिफ्राय 3 दैदेनगिरिफोरा गाबोननि सावरायनो गोनां हाबाफारियाव बाहागो लागोन, बिकेडब्लिउएससिनिफ्राय 2 दैदेनगिरिफोरा बे सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लागोन, इउबिपिअनिफ्राय 2 दैदेनगिरिफोरा बे गाबोननि जानो गोनां जे सावरायनाय हाबाफारि, बे सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लागोन। आरो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेर सोर दैदेनगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लागोन, बिथांमोननि मुंफोरखौ नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायनो थाखाय नैबे समाव आखायाव लादों। आरो बे सावरायनाय हाबाफारियाव गोजोन गोरोबथा, एनडिबिनि गोबां माखासे मानि जेंना, सिमा बारायनायनि जेंनाखौ लानानै बे सावरायनाय हाबाफारिया जागोन होननानै जोंनिसिम खौरां सफैदों। बे समाव नोंथांमोननो सोर दैदेनगिरिफोरा बे गाबोननि जानो गोनां जे हाबाफारि, बे हाबाफारियाव बाहागो लागोन, नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो नागिरदों। बे सावरायनाय हाबाफारिखौ बिटिआरनि सिइएम प्रमद बर'नि दैदेननायाव गाबोननि सावरायनाय हाबाफारिया जागोन होननानै जोंनिसिम खौरां सफैदों। बे समाव नोंथांमोननो सोर दैदेनगिरिफोरा बे समाव बाहागो लागोन, नोंथांमोननि सिगाङाव आङो फोरमायनो नागिरदों। बे सावरायनाय हाबाफारिया बिटिआरनि सिइएम प्रमद बर'नि दैदेननायाव बे सावरायनाय हाबाफारिया गाबोन नर्थ ब्लक निउ दिल्लीयाव थानाय नर्थ ब्लक होम मिनिस्टार अफ नि मावखुलियाव बे सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लागोन, थामहिनबा बे जाफुंगोन। बे सावरायनाय हाबाफारियाव गबिन्द बसुमतारी, डिपुटि सिइएम बिटिसि, बिथाङाबो बाहागो लागोन। रनजित बसुमतारी, एग्जिकिउटिभ मेम्बार अफ बिटिसि, बिथाङाबो बे सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लागोन। रोनगोरा नार्जारी, एमपि राज्य सभानि, बिथाङाबो बे सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लागोन। एमएलए लरेन्स इस्लारि, 30 नं नैबे इस्ट एसटि एलएसि, बिथाङाबो बे सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लागोन। अनुराग गोयल, आइएएस प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिसि, बिथाङाबो बे सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लागोन। नरेन चन्द्र बसुमतारी, एसिएस सेक्रेटारि अफ बिटिसि, बिथाङा बे सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लागोन। मेनेश्वर बसुमतारी, बिकेडब्लिउएससिनि सिइएम, बिथाङा बे सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लागोन। रमिय' पि नार्जारी, डिपुटि सिइएम बिकेडब्लिउएससि, बिथाङाबो बे सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लागोन। एबसुनिफ्राय दिपेन बर',
आफादगिरि बिथाङाबो बे सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लागोन। मनरन्जन बसुमतारी प्रेसिडेन्ट UBPO आफादगिरि नैबे UBPO बिथाङा बे सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लागोन। पीताम्बर ब्रह्म जेनेरेल सेक्रेटारि UBPO बिथाङा बे सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लागोनखौ जोंनिसिम खौरां सौफैदों। अभिराम बसुमतारी XNDB बिथाङाबो बे सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लागोन। दिलरन्जन नार्जारी XNDB बिथाङाबो बे सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लागोन। सायखं बसुमतारी आथिखालनि MCLA XNDB बिथाङाबो बे सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लागोन। शीला बसुमतारी XNDB बिथाङाबो बे सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लागोन। एबसुनिफ्राय खोरोमदाव औवारी भाइस प्रेसिडेन्ट अल बड' स्टुडेन्ट इउनियन बिथाङाबो बे सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लागोन। लोगोसेनो बेवहाय कुसुम कुमार बसरगियारि एडभाइजार बोसोनगिरि नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथाङाबो बे सावरायनाय हाबाफारियाव लागोन। आरो गाबोननि सावरायलायनायनि गेजेरजों रोखा जागोन जे माबे दफाखौ भारत सरकारा बे आथिखालाव मावफुंनो थाखाय बिथांमोना थियारि बेखौ बिथांमोना सावरायलायगोन। आरो बे सावरायनायनि गेजेरजों लोगोसेनो सिमा बारायनायनि बाथ्रा दे सनितपुर आरो बिश्वनाथ जे जिल्ला बे जिल्लानि सिमा बारायनायनि सायावबो बे सावरायलायनायनि गेजेरजों रोखा जागोन होननानै जोंनिसिम खौरां सफैदों। आरो लोगोसेनो माखासे मानि दफाफोर दङ जाय नैबे माखासे मानि दफाफोर दङ जायखौ जोङो रायखांनांगोन नैबे समाव जाय बिथांमोना नैबे NDBफोरनि एक्स रेसियानि सायावबो बे सावरायलायनायाव सिखांगोन होननानै जोंनिसिम खौरां सफैदों। मुंख्लंफोरनि जे नैबे एक्स रेसिया होनाय बेनि सायावबो सावरायलायनाय जागोन होननानै जोंनिसिम खौरां सफैदों। आरो माबे दफाखौ नैबे समाव मावफुंगोन बा मावफुंनो थाखाय थियारि बेखौ मोजाङै नैबे डेलिगेट थांनाय थामहिनबा 18 जन डेलिगेट थानाय दैदेनगिरिफोरा सावरायगोन होननानै जोंनिसिम खौरां सफैदों। रायखांनांगोन जे भारत हादरनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बे अमित शाहआ 2024 मायथाइ बे मायथाइनि गेजेरावनो BTR गोजोन गोरोबथानि माखासे मानि दफाखौ मावफुंजोबगोन होननानै मोनसे खोथा होदोंमोन। आरो बे लेखायै नैबे समाव मा प्लानिं खालामनानै मावफुंनो थाखाय माबे प्लेनिंखौ लानानै बिथांमोना मावफुंनो थाखाय थियारि खालामदों। बे समाव गाबोननि सम थामहिनबा गाबोन जानो गोनां जे गोदान दिल्ली नर्थ ब्लक मिनिस्टार अफ हम एफेयार्सनि मावखुलि बे मावखुलियाव 11 रिंगायाव जे सावरायनाय हाबाफारिनि गेजेरजों गाबोननि गेजेरावनो रोखा जागोन जे भारत सरकारा नैबे गोजोन गोरोबथा थामहिनबा BTRनि गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाखौ मावफुंनायाव सोरखारा बेसेबां बिथांमोना बे सावरायनायखौ लानानै बेसेबां बे थियारि बेसेबां बेखौ मावफुंनायनि थाखाय बिथांमोना साग्रिद बे गाबोननि सावरायनायनि गेजेरजों मोनसिगोन। नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मोनसे रिपर्ट नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एग्जिबिशननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एग्जिबिशन। बे एग्जिबिशनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एग्जिबिशनाव गला हाफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।